हाय लोगोफोर, गुड मर्निं। गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। स' लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब आरो कमेन्ट खालाम दाबाव दै लोगोफोर। स' लोगोफोर, नायलांबाय थादो होनबा लोगोफोर भिडिअखौहाय जोबजासिम। माबायदि जाखोथाय, हारसिं रागा जोंगासिनो दं। माबा नुखो मिथिला, मा नुदों नोंलाय? हो, फ्रिज खनायाव मा नुदों? जेबो गैयाथ'। One hour later. नै एक्स'आ नाव नाव खालामनाया, दुगैनाया एक्स'आ रेक्स'आ जोंना रेक्स'आ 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 रेक्स नाव नाव खालामबाय। आं दुगैबाय होन, दुगैदों जोंना रेक्सा। क्लिन एन्ड क्लियार नै मालाय। दुगैनांगौना, सायाव उन्दुबाय थायोना बे साला, थुखैजागोन आं दिनै। सेम्फुआ गोथाव मोदोमथारो बेनासो मालाय रेक्सनासो। थाम्फै फैनायखौहाय आसोला साबखाम हरनाया माने जोंखायो। खर'आवहाय। थाम्फै। नै थाम्फै फैदों, थाम्फै मासे नै नै थांलायबाय थांलायबाय फैलायबाय नै खर' बाखैलायबाय नै। रब्रा थै दाखालै दुगैबाय बेयो, खारनोल' नागिरो। खारा। दुगैनो बायो? खारनायालाय दुगैनो बानाया। ओइ मालाय खानजं दंलाय, सेम्फुआ दामिथारलै बेना मालाय, 350 ना बेसेबांबा लायोथाय। 300, 350, 250निबो दङ। बेसेबांखौ लाबोनो नोंनि गोसोसो, सेम्फु नायै सेम्फु आरो। माबा थुखैबा एकदम फिसा फिसा थेख्लाख्ला गोरलैलै, जेबो गैया नै। माबाया सनालिया खनसे "बाबि, आं माथो रेक्सखौ बोरमा बायदि नुदों" जालायोमोन, एसे फिसासिनावमोन आरोना। बरिया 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 खामानि। आंनाथ' सारफाजोबनानै फैयो। रेक्स अ जाबा दुगैनांगौ। बिदिबा न'आव बोरै हाबनो मोननांगौ? न'आव बोरै हाबनो मोनगोन नों? बिदिबा हाबनो मोननाय नङा गथ' न'आव, मिथिदो? बिसिनायाव गाखोनो मोननाय नङा। सायावल' उन्दुयो साला, दुगैखांबाबो मैला जाजोबसै। ओरैनो जिबायदि मोदानफबनाय गुफुरसोखा, एसेयावनो मैला नांखायो। आं दुगैदों लोगोफोर होनलाय दे। आं दुगैदों होन दे, होनद' आं दुगैदों होनदो। खोनाबाय? खानजं खाननानै होनाया खान जेबो डिस्टार्ब गैया खानजं खानहोनायाव। Good boy. दुगैनानै रागा जोंदों बियो, दाबो मोखां थर जालायदों, दुगैनानै रागा जोंनाया। आं रागा जोंदों रायजोफोर होनलाय, आं दुगैथारामोन, ओमफ्राय बोनानै लाबोथारदों आंखौ होनदे होनदे, बेखौसो लाना। थेख्लाख्ला गैया जेबो, जेनेबा नायदो। दा दुगैखांबा देखायफिनसै होमबा लोगोफोर। स' लोगोफोर, आं माने एसे एक्सारसाइस खालामदोंमोन आरोना, ओरैबायदि मेंबाय। ओमफ्राय माने आं दासान्दि प्रेक्टिसबो खालामनाय जायाखैना लोगोफोर। माने आं जेराव खारग्रा जायगा मेलाबो जादोंमोन, ओमफ्राय प्लास दाना बेयावहाय गथ'फ्रा माने क्रिकेट गेलेहैग्रा खालामबाय आरोना लोगोफोर, फुंनि बेलासिनि, आंनि जायगाखौ सेना लाबाय। स' आं दिनै माने न'आवनो ओरैनो प्रेक्टिस खालामदोंमोन, एक्सारसाइस खालामदोंमोन आरोना। स' जों सामफ्रामबो जायो, लोङो, उन्दुयो, खामानि मावोबो, माने बेखायनो आं ओरैनो जास्ट देहाखौ मोजां मोनहोनो थाखाय प्रेक्टिस खालामिखाय ओरैनो एक्सारसाइस खालामदोंमोन आरोना लोगोफोर। ओरैबायदि मेंबायना आङो, बुंनांला। ओमफ्राय नै लोगोफोर, आंनि मोखाङा ओरैबायदि पिम्पोल जादोंना, बुंनांला आरोना लोगोफोर। दासान्दि एसे माने खमायबावबायसो होनजायो, दाख्लैफोर माने बांसिन जाथारदोंमोन आरोना पिम्पोलाहाय। स' लोगोफोर, माजों खारगोनथाय मिथिला। दे होमबा लोगोफोर, आं एसे एक्सारसाइस खालामनानै लाग्रोबावनि, दायो लोगो मोनफिनसै। 2,000 years later. स' लोगोफोर, नै ना लाबोदों हासबेन्डआ ना। आदा केजि लाबोखाबाय नाखौ। संनोसै आलुजों। स' लोगोफोर, नै दहायनि ना लाबोनाया आं आलुजों संबाय आरोना लोगोफोर। ना सब सबनो जाबाय ओंख्रिया अलमस्ट रेडि। दुन्दिया होनानै लानो दा होनानै लाखादोंमोन आं दहायनो। रेडि जाबाय आरोना लोगोफोर। जानांसिगौल', गोथाव नुखाबाय नै। आसोला जोंना एन्जर गाबनाय खोनानानै एकदम खारदावलागासिनो दङ। मासथु एन्जर हुसु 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 रिक्सु हुसु फिसालाखौ हुसु दैखरथिंसो खारलांबावबाय। लाइट बन्द खालामबायथ' आङो, खोमसि जाबाय। बबेथिं बबेथिं गाखोखोलै? फुरा आयु रागाया जालायथारबाय आरोना रागायानो। मोनासै एन्जरखौ होसो होसो सालाखौ होसो होसो दे होसो एन्जरला होसो। फुरा सिखारिखाहाय जोंना रेक्सा। एन्जर लाबोना होफैलायबावो बुथारनानै आसोला। दे जोंखावखायो आरोना आसोला। दे दे मायदि बारखोदों दे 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 रेक्सा दे। बेसेरा एन्जरखौ मोनबा सानखायो खोमा। थाव बाथावनो गोजौनिसो ना मोनाहाय, गोजौनिखौ मालाय थिं सायावसो गलदं गालदां होनदों। गावहा आरो बेखौनो दावराव नालाय। दावरावा माबायदि दावराव। आइ एन्जर होसोनाया बेसेरा। हनै सनालिनि सेन्देलखौ जोख्लायजोबना होनोसै ओमफ्राय वालिखौ। आंना मबाइलानो दाम खमखायनो मोनायावनो ब्लार नुजोबो लोगोफोर। दालाय आइ फिसालाय जा रागा जोंबायहाय। मा खालामा मानो जाजोबथारबायहाय बेसेरा। मोनबा सानखाबाय खोमा। रागाया नैबे गोजौआवहाय पाइप लगायदोंना लोगोफोर। नै जोंहा माने दै गनायनि थाखाय बेजों फुरा खामसालिखौ जइन होदों नालाय नैबेखौहाय नैबे पाइप सिङावहाय एन्जर बाहा लाखो ना माखो मिन्थिला आरोना, गाबबाय थायो। नै गाबनाय खोनायो आरोना लोगोफोर। काकाकि काकाकि काका। बे सिङावनो गाबदों लोगोफोर, नैबे पाइप सिङावनो गाबदों आरोना। नै बेसे दायो दावराव। जोंना नुदों माहाजोना दासो फैदों। थाब फैनां थिनबा। गजब बेइज्जती है। थाब फैया, थाब फैनो थिनबा। गेटखौनो खुलिनानै होलाङो। थाव गैयैखौ आं मा मिथिगौ। लाबोनांदोंसो। नैबेसो सिथार जादों। नों नारबोदों आंलाय मा ना मिथिगौ ना। रेक्स रेक्सनि जा मोजां सिनखौनो मिस खालामबाय आं बाबाजों फन रायलायनानै। फुरा एन्जर होसोनानै बेयाव गाखोनानै ओरै गाखोजोबदोंमोन बाबाजों फन रायलायबाय थानानै गैया। नै सनालिनि सेन्देलखौ खावसे जोखारहरबाय, नुवाखै नालाय। नै सनालिनि फुराना दै बथला दै गबाय थानायखाय लांलामोन, बेयो गोदान बायनानै होबायमोन। बेखौ सिन्थाय बे टेबोलनिफ्राय जोख्लायजोब्बाय। नै डास्टबिन थास्टबिन प्लास्टिक थास्टिकनो हासिबखौबो खोख्लैजोब्बाय। नै आं डास्टबिनाव थिखांना दोननायखौ मारै मारै बारखोखो। नै बे टेबोलावहाय बारखोनानै एकदम ओरै गाखोजोबनानै एन्जरा गाबगासिनो दङ नालाय। फुरा लेथ्रा लेथ्रि बारखोजोब्बाय। नै बे टेबोलखौ सुनो होननानै बायहेरायाव नै बेयाव गाखोनानै ओरै गसंनानै नागिरबाय थादों। बेयाव एन्जर गाबबाय थादों ना, नैबे हासुङावहाय, नैबे दै गग्रा पाइपआवहाय। भिडिअ लानो मोनासै आङो फन रायलायबाय थानायखाय, मबाइलाबो मोनसेल' नालाय। नै आसोला एन्जर मोनामदों दां। दोंबाय जि दावराव। दा फाइबाल' गोग्लैदोंब्रा बोरैबा। नै सासेया मा खालामगासिनो दङ बे? बेबे नायफैलाय हनै नोंसाला मोजां हाखर बानायजोब्बाय हनै खुरनानै। एन्जरा खारबाय थायोना बेजों। आंनि ओंख्रि जाग्रा जारि बिफांखौसो मोनदों। एन्जर मोनदों आबा? मोनदों मोनदों बोरै मोनदों? मोनाखै, हाखर खुरजोब्बाय नालाय। नै पाइपआल' गोग्लैनांगौ आरोना बोरैबा, बेनो सोमावलाजोबो नालाय। गुदुं जाबायना एन्जरा ओंखारनो हायोथ' बेजों। नै बेखायनोथ' सासेया बेयाव फुरा होफैबाय थाखायो। टाइल्स बायख्लानायखौ दोनो ए न'आव होखोन्दामोन आरोना। एन्जरखौ नुदों माबायदि नागिरो। अबाव थांगोन नोंलाय? फुरा गेटआव मानसि थाबायबोनायखौ आवलायनोसैलाय दे। जेरैबो जानला दे बेजों। होसो दे, होसो एन्जरा, होसो दे, होसो दे एन्जरा। ओरै स्टप बेयाव बावला बोरै एन्जर थालाबायनांगौ जाम्बानि। सेस खालामसिगोन बियो। आथिङा अबस्था गैला होनदों। मैयासो दुगैदों, नायदो बिनि अबस्थाखौ नाय। अबेयाव गाखोहैदों? फाइभआवसो नांला ए। नै नैबेयाव गुदुं दङ ना, आरो बेयाव हाबफ्लंनायदोंमोन दै गनायनि थाखाय। जेबो गैयाथ' जाम्बा बेजों, बेजोंलाय अबे मा नुनांगौ नोंलाय। आं नैबेखौहाय ओंख्रि जानो माने मोजां आरोना, भाजा एवनानै जानो, बेखायनो दोनदों आं बेयावनो दखरसे। फुरा बुरजा जादोंमोन आरोना, आं फुनानै गारहरजोब्बाय बेखौहाय, माखासेखौ नै बेखौल' दोनबाय। बिबार बारबाय नै। नैबे बिबाराहाय हाथाइ एम्फौ जानायावहाय सोनानै लाबा हाथाइ एम्फौ जानाया खारो होन्दों नामाथाय, आं मोजाङै मिथिया। आगोल जोंहानि बाबानाव जादोंमोन आरोना, बाबाया बेखौ सोनानै लाबाय थायोमोन। ओमफ्राय होनबाबो माने बाबाया थांखुबो जायामोन नालाय आगोल, ओमफ्राय थांखुखौबो सोनानै लायोमोन आरो। होमबाबो माने हामाखै, ओमफ्रायो डक्टरनावसो लांनानै बख'हैनांदों। खिन्थु मोजां मोनोनो आरोना, बांद्राय साबा बेखौ सोनानै लाबा मोजां मोनो होननानै।